दिनै 12थि बावखुंग्रि फोरबो फालिनायनि जागायजेननाय सान। रंजाथावना बाथ्राया जादों दिनै जोंनि सरकारनि बानजायनायाव राजखुंग्रि बावखुंग्रिनि मुङाव दिनै जोङो मोनसे मुसुखा गायसननो हाबाय। खुगाजों खुगा सोलिबाय थानाय बाथ्रा बायदिब्ला राजखुंग्रि बावखुंग्रिया महाराजा दाउखा राजानि फिसाजोमोन। जाय समाव राजकुमारिया हाबा जानो गोनां जादोंमोन, हाबा जानायनि सम फैबायमोन बा हाबा जानो बोथोर लाबायमोन, बे समावनो दाउखा राजाया गुबुन मोनसे रायजोनि राजाजों दावहा नांनो गोनां जादोंमोन। आरो बे दावहायाव राजखुंगुरा बावखुंग्रिजों हाबा जानो गोनां राजखुंगुरा दावहायाव थांदोंमोन आरो बेखौ दैदेनदोंमोन। नाथाय आनफर्चुनेटलि राजखुंगुरा दावहायाव जिउ गोमानो गोनां जायो, बावनो गोनां जायो गावखौ हादोरनि थाखाय। बेनिफ्राय जेब्ला बे खबरखौ राजखुंग्रि बावखुंग्रिनि खोमायाव हाबफैयो, बे हिदिनखालि 14 थारिखमोन, इंराजिनि 14 थारिख होननानै बुंगोन जोङो। बेनिफ्राय बर'नि जोङो गोदान बोसोरनि जागायजेननाय। बे जागायजेननाय समाव बावखुंग्रिया बर' हारिनि थाखाय, गोजोन आब्रुथिनि थाखाय, सान्थिनि थाखाय आरो बर' हारिनि रायजो राजा हादोरनि जौगाथायनि थाखाय हजों हाजोआव गाखोनानै बियो आर'ज खालामबाय थादोंमोन। दुखुजों फिसाय जागोन राजखुंगुरा थैनायखौ खोनानानै दुखुजों बिथांजोआ गावखौनो आर'ज खालामै खालामै अबंलावरि बाथौ बोराइनियाव गावखौनो बावो। आरो बे बावसोमनायखायनो बावखुंग्रि होननानै बे हाजोनि मुंखौ मोनथिनाय जादों होननानै जोङो खुगा रावनिफ्राय, खुगा मेथाइनिफ्राय जों खोनानो मोनो।